दुलाराय बर' फरायसा आफादा मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 80थि जोनोम सान फालिदों। दिनै एबसुनि गायसनगिरि आफादगिरि रुंसारि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 80थि जोनोम सानखौ बाक्सा जिल्ला एबसु आरो सापागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि हेफाजाबजों सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों मेहेरगोनाङै 1 नं कक्लाबारि गेजेर फरायसालिनि लांगोनायाव खुंफुङो। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरथामजों खनसे मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि जोनोम सानखौ फालिलांगोन होननानै बुंखानाय बादिनो देग्लाय बोसोरावबो एबसुआ मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 80थि जोनोम सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिफोरजों खुंफुंदों। फुंबिलि समाव एबसुनि गोथार आरज रोजाबनायनि गेजेरजों मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 80थि जोनोम सानखौ जागायो। बेनि अनगायैबो एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि मुसुखायाव आलारि आरो बिबार बावजेनो बिथांनिनो अनसुलि बिसि फुलेश्वरी स्वर्गयारिया। बेजों लोगोसेनो मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि गोदान गेटखौ गावनि फान्डनि गेजेरजों लुफुंनानै होनाय आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गाहाय हाबलांग्रा गेटखौ बेखेवनानै होयो। बेनि अनगायैबो गोजोननि थाखाय गुफुर फारौ बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुङो बाहागो लानाय गेदेमा सुबुंफोरा आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, जर'खा आलासि महरै बाहागो लाफैयो CSPनि मासिगिरि मोनसे समनि एबसुनि आफादगिरि दीपक बसुमतारीया। बे समाव मुगानि आगदारि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनि गिबि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी बिथांनि आंगो न'आव जोङो दंफैयो आरो दिनै बिथांनि गोथार जोनोम सान 1 नभेम्बर। बिथाङा थांनाय 2017 मायथाइनि 8 डिसेम्बराव रुंसारि जायो आरो बे समनिफ्रायनो बिथांनि जि जोनोम सान बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि डेलिगेट हाउसआव थांखि लानाय बायदि बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनाय आरो CK दखरा एबसुनि मदद एबसुनि गासै बाहागो लानायनि गेजेरजों जोङो खुंफुंनायनि जि थांखि दंमोन बेबायदियै जोङो 3 बोसोरनि उन जोनोम सानखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय थांखि लानाय बायदि दिनै फिन खेबसेबाव जोङो बेयाव थुबुर जादों आरो गिबियावनो आङो आफा इसोरनिसिम आरज गाबगोन जे बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आरो जोंनि थांना थानाय बर' फिसाफोरखौ जाहाथे बिथाङा अराय आशीर्बाद बा मोजां बोर हरो। खोथाया जाहैबाय जे बिथाङा जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आफादगिरि महरै बिबान बाननो गोनां जादोंमोन बा बिबान लादोंमोन आरो बिथांनोनो बे बिबानखौ क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव जि जुथुमनाय बे जुथुमनायाव सावरायनायनि गेजेरजों थिग खालामनाय जादोंमोन। बे थासारिया जोबोद गोब्राब आरो जोबोद मोनसे चेलेन्जिं मोनसे थासारिमोन। बर' हारिनि जि मोनसे समाज आरो जिउ खुंनायनि जि जारिमिन हारिनि गासै बिथिङा मोनसे मोस्लेर अबस्थायाव दंमोन। जोंनि राजखान्थियारि मोन्थाय, संबिधानिक मोन्थाय, जोंनि रांखान्थिया जोबोद गाज्रिमोन। जोंनि इनफ्रास्ट्राक्चार जि लामा दालां स्कुल कलेज सोलोंथाइनि थासारिया मोजां नङामोन आरो जथेस्थ' जोंनि गेजेराव बै समाव भारत उदांस्रिनि सिगां आरो उननि समाव जोंनि सोलोंथाइ गोनां बा गोरों गोरा मानसिनि आंखालमोन। माखासे मोजोमसे जायफोर गोख्रों मेलेमनि दैदेनगिरि गवालपारा डिस्ट्रिक्ट जि माने स्टुडेन्टस इउनियन दंमोन बड' स्टुडेन्टस इउनियन बे थुबुर जानानै बयनिबो सानखांनायजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफाद दानांगौ। खारन बिनि सिगांनो दुलाराय बर' फरायसा आफादा गवालपारा डिस्ट्रिक्ट हिसाबै बा गुबुन गुबुन दखरा हिसाबै दंखायोमोन। दा मिरु आफाद दानांगौ आरो मिरु आफाद दानायनि गेजेरजों गासै बर' फरायसा फरायसुलि आरो बर' माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै जोंनि जौगानाय, जोंनि थामोनथा रैखाथि, जोङो नासयजानाय गादबजानाय बा गासै बिथिंजों जोङो सोबख'जानाय बिनिफ्राय उद्धार मोननांगौब्ला बर' थुनलाइ आफादा 1952 जोनोम जादों। नाथाय बर' हारिनो आरोबाव मोनसे लाइमोन सेंग्राफोरनि इयुथ फर्सनि मोनसे आफाद नांगौ। बे आफादखौ दानायनि थांखिजोंनो मिरु आफाद दानाय जादों आरो बिनिनो गिबि आफादगिरिखौ बिथांखौ दायित्व होनाय जादों। दा बेखायनो
बानेश्वर बसुमतारिया मुगानि आगदारि जों बिथांखौ बिमुं होदों आरो बिनि ओंथियानो जाहैबाय जे बिथाङा पायनियर रल लादों आरो सासे साहस गोनां आरो हारिनि फारसे गोख्रों फोथायनाय जातीयताबादि सिन्तानि बिथाङा सासे सुबुं जायनि थाखाय बिथाङा उननि समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जादों। उननि समाव बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावदों, गोबां बिजाब लिरदों। समाज बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय थुनलाइ बिथिङाव गोबां बिथाङा खामानि मावदों आरो दिनै बानेश्वर बसुमतारि बायदि बर' हारियाव दैदेनगिरि मोननानै जोङो थारैनो गावनि गोसोखौ जेब्लाबो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मजियाखौ जों जेब्लाबो गोग्गानाय आरो गोथौ मोनसे श्रद्धा जोंहा बिनि सायाव जेब्लायबो दङ। उननि समाव बड'फानि सानथौ सानस्रि बड'फाया दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लाबाय 1986 मायथाइयाव आलादा रायजोनि सोमावसारनायनि आन्दलन जाबाय आरो गेरेमसा माहारि दानायनि जि आन्थोरजयै जोंनि मेंनो रोङै जे हाबाफारि दिनै सोलिगासिनो दङ। दा बानेश्वर बसुमतारिया जोंनि फुजिनां, जोंनि साहस, जोंनि आदर्श आरो जोंनि अराय श्रद्धानि सुबुं आरो बिथाङा पायनियार आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ हारिखौ जि लेभेलाव लांनांगौ आल्टिमेट थांखिसिम जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारनि गेजेरजों गेरेमसा माहारि दानायनि जि मोन्थोर होलांबाय बे गासैबो जोंनि गेदेमा सुबुंफोरनि बा जोंनि एबसुनि बारग' दैदेनगिरिफोरनि आदर्शनि गेजेरजों हारि दानायनि खामानिया सोलिगासिनो दं, सोलिलांबाय थागोन। गोजोन्थों। दिनै मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारि जायनाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि गिबि आफादगिरिमोन। स' बिथांनि 82थि जे जोनोम सान बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो थांखि लाखानाय बादियै फालिदों आरो बेखौ 3 बोसोरनि उनाव मोजां रोखोमै गोग्गोमै बे जोनोम सानफोरखौ फालिनाय जागोन होननानै थांखि मोनसे दङ आरो बिथांनि मुङावनो रुरेल लाइब्रेरि एबा फरायसाफोरनि एबा जोंनि हारिनि मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ मिथिनाय बायदि मोनसे लाइब्रेरि गायसननायनिबो मोनसे थांखि दङमोन। स' दिनैनि सानाव फैनानै आङो जोबोद मोजां मोनदों। दिनै फिसा प्रग्राम, नाथाय अब्लाबो जे रोखोमै बे ओनसोलनि मानसिफ्रा ओंखारनानै बाहागो लाफैदों बे जोबोद मोजां। मानो होनबा बिथाङा बयजोंबो मोजां मोनजानाय मानसिमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि मिरु आफादनि गायसनगिरि आफादगिरि बेखौ लानानै एसे गोबांनाव गुलाय गुजाय मोनसे सोंनाय फैयो मालाबा मालाबा। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव जोनोम जादोंमोन, नाथाय मिरु आफादा 68 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। थ' मिरु आफादनि बिथाङा आफादगिरि, गिबि आफादगिरि। बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनिबो गाहाय नेहाथारि जाबोदों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जाबोदों। बेनिफ्राय बिथाङा गावनो गोबां बिजाबबो लिरदों आरो बर' माहारिखौ मोजां मोनसोमग्रा आरो बर' माहारिनि थाखाय जिउ बाउसोमग्रा सासे सुबुंमोन। गोबां बेबायदि दङ। गोदो जोंनि खर'सा जि हान्जानि बर' फिसाफोर बेनि गेजेराव गोबां बेबायदि दङ जायफ्रानाखि जोनोमनिफ्रायनो बर' आरो थैजासिम बर' आरो गावनि जिबनखौ हारिनि थाखायनो बाउसोमलांदों। थ' बानेश्वर बसुमतारियाबो सासे बेबायदि सुबुं। दा दिनै बिथांनि जोनोम सानाव आङो दिनै आंनि MLA LAD फान्डनिफ्राय जि बिथांखौ फबनाय जायगा बेवहाय हाबनायाव जि गेट, बे गेटखौ 5 लाख थाखा होनानै बानायनाय जादोंमोन आरो बे कमप्लिट जाबाय आरो बेखौ बेखेवनो मोननानैबो आं गोजोननाय मोन्दों। बिथांनि जिउमाया अराय गोजोनै थाथों आरो फैगौ समाव बिथाङा जाहाथे जों बर' हारिनो, बर' फिसाफोरनो बोर सारस्रिनानै गाहाम लामा दिन्थिहरबाय थायो बेखौनो आं मिजिंथियो। स' बेवहाय बाहागो लानाय दिनै आंखौ लेंहरनानै न'खरनि मानसियाबो मान होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहाय बाहागो लानायनि खाबु होदों। बिथांमोननो साबायखर जासिनायजों आङो दिनैनि बे गोथार सानाव बयनोबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो बानेश्वर बसुमतारिनि जिउमाया अराय गोजोनै थाथों बेनि थाखाय आं आर'ज गाबबाय। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गंसे गोदान जिनि गला। क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडि र'डनि साखाथियाव थानाय US पल', प्युमा, किलार ब्रेन्ड गलानि साखाथियाव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गलाखौ। हौवा, हिन्जाव आरो गथ'साफोरनि थाखाय बायदि बायदि रोखोमनि गानग्रा जोमग्राफोरखौ नोंथांमोना क्रिमसन क्लाबाव मोननो हागोन।
मख'नो गोनांदि गोदानै बेखेवनाय जिनि गलायाव हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट, शार्ट, टि शार्ट, टपि बायदि बायदि जि जोम बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार। गोबाव खालामाजासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवनाय क्रिमसन क्लाब जिनि गलायाव। लोगोसे नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोरखौ लानानै थांनो हागोन क्रिमसन क्लाब गलानिफ्राय। खुलुमबाय क'क्राझार। मैं एरिया VM हूँ। क्रिमसन क्लब स्टोर हमारा ओपन हुआ है कोकराझार में 26 नंबर EVS स्टोर है। तो हमारे यहाँ पे मेंस, वोमेंस, किड्स 3 सेक्शन मिलेगा। ये आपका कोकराझार में JD रोड, बोरो हतरमारी कोकराझार JD रोड में है, नियर पूमा, विशाल वो सब स्टोर के पास में है। तो हमारा यहाँ पे क्रिमसन क्लब में ऑफ़र चल रहा है। आप लाइक लेडीज़ का अगर कुछ डेनिम परचेज करेंगे तो 4000 में डेनिम आपको 2 मिल जाएगा। अगर मेंस का डेनिम कुछ भी अगर 2 परचेज करें 4500 में मेंस का डेनिम मिल जाएगा। बाकी 3999 से ऊपर अगर शॉपिंग करें 500 डिस्काउंट है। 6999 से ऊपर अगर शॉपिंग करें मतलब 7000 से परचेज करने पे 1000 रुपीज़ ऑफ है। 10,999 मतलब आपका 11,000 शॉपिंग करने से आपको 2000 डिस्काउंट इंस्टेंटली मिलेगा जो आपका बिल में डेबिट हो जाएगा। तो आप लोग आइए यहाँ पे शॉपिंग करने के लिए। नियर विशाल है तो बोरा भतामारी JD रोड। तो ये क्रिमसन क्लब का एक्सक्लूसिव स्टोर है। यहाँ पे आपको न्यू कलेक्शन अवेलेबल मिलेगा, हर टाइम मिलेगा। कुछ ना कुछ तो ऑफर चलता ही रहता है एवरी फुल द ईयर।